दा खिन्थु हाग्रामानि बिसि हिसाबै बे जे मोनथारनांगौ बेबो बाथ्रा नङा आरो लोगोसे हाग्रामानि बिसिया जे मोनथारनाङा बेबो बाथ्रा नङा पलिटिकेल पार्टिनिसो डिसिसन जागोन आंथ' डिसिसन होनो हाया जाहैबाय दा पार्टिया डिसिसन लायो दा जों बुंनाया रज'यो रज'आ बेथ' उननि बाथ्रा आरो जों बाराद्राय पार्टि केन्डिडेट माने सेलेक्ट खालामनायाव जों बारा इन्टारफेयार खालामनायाबो उचित नङा जों खालामनो लुबैया खिन्थु बाथ्राया भटार हिसाबै रायजो राजाफ्रा मा लुबैदों बेखौ जों माने मिथियो आरोखि आरो रायजो राजाफोरनि लुबैनायफोरखौ जोंबो सनमान होनांगौ सोरखौ रायजोफ्रा लुबैदों सोर मानसिफ्रा रायजोनि थाखाय मावगोन दा बेखौ रायजोफ्रानो गोबां माने माबायो दा आरो सेलेक्ट खालामनो रोंबाय रायजोफ्राबो बुजिनोबो रोंबाय ओंखायनो गावसोरनि गोसोबादि माने बिसोरो जाजानो लुबैयो दा जोंबो सनमान होनांगौ रायजोनि सेन्टिमेन्टखौ रायजोनि सेन्टिमेन्टखौ सनमान होआब्लानो जर जलम जुदि जाबसिन जाबाय थायोब्ला नोङो रायजोनि लुबैनायनि बेरेखा बेथ' गाज्रि जायो पार्टिया बदनाम जायो आरो पार्टिखौ गाज्रि मोनो दा नैबे सेउलि मयदानि खोथा प्रस्न' खालामदों ओमफ्राय जों आब' प्रमोदनि बाथ्रा ओंखारदों दा प्रस्न' खालामदों आब' प्रमोदआ एसे फुरानाबो जाबाय गोबाव जाबाय बियो दा जोंथ' बेखौ बोरै नों गारदों होननानै बोरै बुंनो सिनियर मानसि गोबां बे अबदान होबोबाय जेलबो जालायनाय मानसि हिसाबै जों गारदो होननो हाया खिन्थु पाब्लिकआ दा लुबैदों मा एसे रेस्ट लाथोंसै बियो होनना बेखौ लुबैदों आरोखि दा जोंनि सनमानाथ' राजनितियाव सबसमाय थाबाय थाया दा बयबो लुबैदों आब' प्रमोदआ जिरायबा हामसिगौ दा जोंखौ बिराद बुंथिनबाय थायो इभेन पार्टि मानसियानो बुङो बेखौ माने रिकुवेस्ट खालामदो दा जों जुदि बुङोब्ला जुदि गाज्रि मोनोब्ला बेबो मोनसे ओमफ्राय फारसेथिं बे जुदि अख्रा सोलियोब्ला बेबो मोनसे दा बेखौनो गाव गाज्रि मोननो नाङा जों रिकुवेस्ट खालामनायखौ बे जाथि माने आइ आफा जाम्बा जाम्बि भटारफोरनि बाथ्राखौसो जोङो माने खोन्थागोनथ' दा जों खोन्थानायल' जागोन थेवबो बेखौ खोनानानै बे गाज्रि मोननो नाङा रायजोफ्रा लुबैदों एसे जिरायथोंसै रेस्ट लाथोंसै बेखौ लुबैदों दा बहा गावनो एखेबारे जों माने सनमानखौ लानानै गावनो रेस्ट लानाया मोजां जों बेखौ लुबैयो फारसेथिं सेउलिनि बाथ्राखौथ' जों मा बुंनो बेथ' आरो शिबनिबो बिसि जाबाय दा जों बेखौ होनांगौ होननानै बुङा दा सोरबा जुदि पार्टियाव सोरबा दंब्ला बे क'क्राझार माबायाव समस्तियाव पार्टिया डिसाइड खालामदों बेखौ जों लुबैयो दा खिन्थु हाग्रामानि बिसि हिसाबै बे जे मोनथारनांगौ बेबो बाथ्रा नङा आरो लोगोसे हाग्रामानि बिसिया जे मोनथारनाङा बेबो बाथ्रा नङा दा खिन्थु हाग्रामानि बिसि हिसाबै बे जे मोनथारनांगौ बेबो बाथ्रा नङा आरो लोगोसे हाग्रामानि बिसिया जे मोनथारनाङा बेबो बाथ्रा नङा थारमाने बेहा जुदि दयखथा दंब्ला बेहा केलिबार दंब्ला बेहा जुदि केपासिटि दंब्ला बे गोरोंब्ला बे रोंगौब्ला बेहा बेबायदिब्ला जों बेखौ जोङो माने बिनि बेरेखाबो बुंनायाबो जों उचित नङा खिन्थु हानायमानि जोङो गेजेराव जुदि सोरबा दंब्ला मोजां मानसि जों बेखौ सायख'नानै होनायाबो मोजां जागोन रायजोफ्रा बेखौनो मोजां मोनगोन आरोखि